खुलुमबाय। दिनै 27 जानुवारि 2023 BN बड' निउसआव बयखौबो बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। सुबुंखान्थि सानाव बर'फोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बिटिआर गोरोबथायाव थानाय बायदि 3.1 दफानि गेजेरजों बर'फोरनि सुबुं अनजिमा गोबां थानाय माखासे गामिफोरा बिटिआरआव हाबबाय। गुवाहाटीआव सुबुंखान्थि सान फालिनायाव बाहागो लानानै बे गोजोनथाव खौरांखौ फोसावदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। बिथाङा फोरमायथिदों दि सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि माखासे गामिफोरा बिटिआरआव हाबगोन। बड'लेण्डआव गोजोन लाबोनो थाखाय बिटिआर गोरोबथाखौ खालामदोंमोन आरो बिटिआरनि सिमाखौ गहपुरसिम बांहोनो थाखाय खोथा होनाय जादोंमोन। बे एलेकायैनो जायफोर गामियाव 100% बर' थायो बेफोर गामिफोरखौ बिटिआरआव सोनाय जागोन होननानै खोथा होयो बिथाङा। डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावनाय बादिब्ला ढेकियाजुलि, चटिया, बिश्वनाथ, बिहाली आरो गहपुर ओनसोलफोरनि 80%निबो गोबां बर' थानाय गामिफोर, गासै 43 रेभिनिउ गामि आरो गं 17 फरेस्ट गामिफोरखौ बिटिआरआव सोनाय जागोन होननानै डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावदों। बेनि अनगायैबो बिटिआर गोरोबथानि दफा बादियै बड'लेण्ड सोमावसारनायनि थाखाय मुंख्लं जानाय सा 200 मुंख्लं नखरफोरनो गाबोननिफ्रायनो 5 लाख रां होनाय जासिगोन होननानै फोसावदों। मुंख्लं जानायफोरनि लिस्टआ बांबावगोन होननानैबो फोरमायथिदों बिथाङा। बेनि अनगायैबो 31 मार्च बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ फरायसा सान हिसाबै फालिनाय जासिगोन होननानैबो फोसावो। आसामनि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेफोरनि अनगायैबो सुबुंखान्थि सानजों लोब्बा लाखिनानै आसामनि गुबुन गुबुन जिल्लायाव थानाय सा 2347 नि केसखौ रेहाय होनोबो फोसावबाय। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा राज्यो सभानि MP मानाव गेदेर रोनगोरा नार्जारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों दि बिटिआरनि सिमनाया बारायनाय लोगो लोगो बिटिआरनि समस्तिया मोन 60 था जासिगोन आरो बेयाव 54 जन बिजाथिनि नमिनेटेड केन्डिडेट जागोन आरो 60 था सिटआव सा 6 जना इलेक्टेड केन्डिडेट जागोन। गासै 60 था सिट जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बिथाङा फोरमायबावदों दि बिटिआरनि सिमनाया दायो बारायखानाय हिसाबै 60 था सिटनि प्रसेसखौ पार्लियामेन्टआव गोदान खालामफिननाय जागोन होननानैबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथिदों बिथाङा। सुबुंखान्थि सानजों लोब्बा लाखिनानै बिटिआरनि गाहाय दफा 3.1 दफाजों लोगोसे मुंख्लं नखरनो अनसुंथाइ होनाय आरो 31 मार्च बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ फरायसा सान हिसाबै फालिनाय जासिगोन होननानै आसामनि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावनायखौ लानानै गोजोननाय फोरमायथिदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा फोरमायथिदों दि गिबि खोलोबआव 3.1 दफानि गेजेरजों 60 गामिफोरा बिटिआरआव हाबगोन आरो नैथि खोलोबआ मोनसे गेदेर पेकेज जागोन। बेनिखायनो सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाव थानाय रेभिनिउ गामि, फरेस्ट गामि आरो एफआरसि गामिफोर आरो बेजों लोगोसे बिटिआरनि खोलाहा थानाय सुबा गामिफोर जायखौ सरकारनो होनानै दोनदों गासै 500 गोबां गामिफोर, बेफोर गामिफोरखौ फेब्रुवारि आरो मार्च दाननि गेजेरावनो बिटिआरआव सोनाय जागोन होननानै खोथा होदों। बेनि अनगायैबो सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्ला आरो बिटिआरनि खोलाहा थानाय गामिफोरखौ फारियै अदेबानि फेज वाइजआव सोलांनो थाखाय एबसु आरो बिटिआर गोरोबथानि सागानगिरिफ्रा सरकारखौ नारसिनगोन होननानै बुंथियो बिथाङा आरो मुंख्लं नखरफोरनो 5 लाख रां होनायनि हाबाफारिया गाबोन बिटिआर गोरोबथा साननिफ्रायनो जागायजेनगोन होननानै फोरमायथियो दिपेन बर'आ। लोगोसे बेफोर खामानिखौ मावनानै होनायनि थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, मन्थ्रि पियुष हाजरिका, मन्थ्रि उर्खाव गोराब ब्रह्म आरो प्रमद बर' बिथांजों लोगोसे प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिखौबो साबायखर बावहरो। दिपेन बर' बिथाङा लोगोसे फोरमायथिबावदों दि सिमा बारायनायनि खामानिया
गोरलैयैनो जानाय नङा होननानै सानदोंमोन, नाथाय बे खामानिया जाफुंबाय आरो रायजो राजाफोरनि गोसोआव मोनसे फोथायनाय फैबाय आरो गोजोननाय फैबाय होननानै फोरमायथियो बिथाङा। खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।